रामायण महाभारत रक्ते अहाव किफिलनानि नायखा साल फायररक दिन फायररक मांप्लि जोता कासारक हासारक बरक मुनि सरकनि साग अबदे अंखा आगिनि तंमु जामु किफिलि फायनाय हिरि साजाक तंमनि आगिनि बोरैचुक बुरा रकनि ककथाय कथमाव हायकेन नुकजागै फायका बरक मुनि सनि जिबुक अंनाय सागबाय थांनो सामानि रनिता रियां ब दुर्गामा मानु हिनै मतायबाय कलब जागो फियाबा तामंखा के नुकजाखा मांप्लि रगो स्राय स्राय खेनो दिनि साग साइजं नो जिबुक अंना नायमानि अबहाय मांप्लि रग हा साका रगो कासावै नो फाय तामंके ओ काया रकनो ब फुनुगै तंखा लुकु रकनो आं जिबुक अंना नाय तंखा हिनै सावै मानिया अबबा एरेंदे अंखा गबैदे अंखा गामिनि लुकु रखे सालाय न तंखा बखुकजुक रनिता जिबुक अंना नायो हाय हिनै फियाबा ताइब वानामा सिंसा बिनि सागो बेलायनो वानामा सिंसा तामंके अब गबैदे एरेंदे अबब सावै मानिया दिनि तामंके बिनि सागो काया कायसा मांप्लि कासावै फायका ओ काया नंखा गामिनि लुकुरक सालाय तंनानि ओ गामिनि लुकुरक ओ काया न जिबुकनि काया हिनि बुसाव बाक्सा केबा दिनि तामो काया बांखा अब ओ हाव आगिनि जुग तंमु जामुंदे फायनानि नाय तंखा ओ बरक मुनि सरकबा कसनानि दे नाय तंखा दिनि रामायण महाभारत हिनलायमानि हाय अब हायदे फायनानि नाय तंखा बरक सागो दिनि मतायनि रुक जिबुकनि रुक दिनि अब हाय रक फाय तंगो हाय हिनिब केबोब साय तंगो केबोबा हिनि तंगो हायकेनो गामिनि लुकु रखे दिनि अबुखुकजुक रनितानो आमा बैसागनि सालो दिनि जिबुक अंगै फुनुगै मालिया लुकु रकनो ताबुक ताइवाइसा फुनुकनानि नांखा हाय अंगैनो दिनि लुकु रकबो ओ गामिनि आमचायनि लुकु रक बेलायनो वानालायजाक सांग्रं सालनि हर बुखुकजुक रनिता दुन रकजाक जिबुक अंना नाय तंमानि ओ काया रकनो नुगिनो गामि आमचायनि लुकु रक बेलायनो वानालायजाक अबहाय अंमानि नतियै तामंके अबुखुकजुक रनितानि सागो तै कैसा तैब वानामा सिंसा कक तमारक कासावै फायका बरकनि नक नुखुंनि बिसिंतिनो अबहाय कक्रक कासावै फायका अबुखुकजुक रनितानि अग दिनि मास देरिया अंगै तंगो हाय हिनि बाहायनो दिनि सावै खनारिमानि नक नुखुंनि बरक रकनि बिसिंतिनो अकक रक साजाखा तामंके बतिनि बिनि साग देरिया अंगै तंफ्रो अबहाय जिबुक गाया जिबुक अंना नाय तंमानि बिनि ओ सागो दिनि दुर्गामा दे आसायै फायनो हाय ब सालाय तंखा गामिनि लुकुरक हाया केबा अबिनि अकनि साग देरिया बबहाय जन्मबा नावै फायनो अबहाय रकब सालाय तंखा ओ गामिनि सिजाक नुकजाक लुकु हिनजाकनि रक तामंके बेलायनो वानामा सिंसा फियाबा बिनि सागो गामिनि लुकुरक सालाय तंखा जिबुकनि काया फाय तंखा तामो अंमानि ओ जिबुक अबहायके फायनानि नांखा साग देरिया अंगि तंफुरो फियाबा दिनि अबनो गामिनि लुकुरक बेलायनो वानाजा गामिवो तामो अंनो गामिवो तामो फायनो अबब सावै मानलिया हाय हिनैनो दिनि गामि आमचायनि लुकुरक बेलायनो वानाजा अबुखुकजुक रनिता रियांनि सागो तामो अंखा दिनि बबा गुबै दे दिनि
दुर्गा मा बाय कलब जागै हायाकेबा दुर्गा मा अंगै तंखा हायनि बागै दिनि बिनि सागो अबो हाय मांप्लि रक का सावै फाय अबो सावै मानिया ओ कामे आमसेनि लुकुरक हाय अंगैना ताबुक कामे आमसेनि लुकुरक बाहायनो बेलायनो लेंप्रामा हाबलायजाक ओ दत्त सिं कामे आमसेनि लुकुरक नायसिगि नायदि ओ कामे रक नायखाके नुखाखाय दिनि तामो नुकथथक समयनि खरां सारिन्दानि खरां नुगे नुकथथक दिनि हायकेनो सांग्रं सालनि हर बुखुकजुक रनितानि साकाव बेलायनो वानामा सिंचा मांप्लि काया कासावै फायका फियाबा ओ कामे रक दिनि समयनि खरां सारिन्दानि खरां बायसे तंगे तंथथक हायफानो से दिनि तामो हुंके बेलायनो वानामा सिंचा कक्तमा रक कासाजाक ओ दत्त सिं कामे आमजायो हा गोनाङैनो ताबुक अबुखुकजुक रनितानो गुबै देहिनाय दाला देहिनाय अबब सावै मानजाया दिनि अबुखुकजुक रनितारिया तामुंके सावै खनारि मानि तंगो कक्थायेनो जरा फायके जरा बाय मासांगो जरा थांके जरा बाय मासांया साल फायररु दिन फायररु बरक मनै सरकनि सागो मताय हाब्रु हायकेनो दिनि अबुखुकजुक रनितानि सागो जिबुकनि काया हाय हिनि सावै खनारि मानि कामे आमसायनि लुकुरकब कामे आमसायनि लुकुरकब कक्थम थुमनाय कक्तमा थुमनाय रक बाय सुंजाफुरुखे नरकनि खाव बाहाय मातं अब गुबै दे जिबुक अंनानि नायखा हिनि साप्रुखे आव गुबैनो हिनिनो दिनि कक्थम थुमनाय कक्तमा थुमनाय रकनो सावै हरमानि ओ कामे आमसायनि लुकुरक नायलाय नायखा ओ कायानो हुलायै ओ कामे आमसायनि लुकुरक बाहायनो फियाबा आफुरु हुवैब हुजागिया सयब सुजागिया कमावै थांया हाय हिनिनो दिनि ओ कामे आमसायनि लुकुरक हा गोनाङैनो दिनि सावै खनारि मानि अहानि लुकुरकनो आव नायतुंदि नरक बसकांगां